যন্তর মন্তর जों अलरेडि जन्तर मन्तरनि जे चिनि धरना प्रटेस्ट खायजानाय अ जागा जों अलरेडि फाइ सकबायखा इनके चिनि जरा और जागा प्रटेस्ट खायना बाय फाइनाय रं न बरना जतन कबगो जों 11 टन बिसिं न और सकबायखा चानाय तांगै हिमाला 12 टननि सेकां जों प्रग्राम जोंनाय ते चिनि लिडार्स रक जरा चिनि अबरक जतन और फाइ सकबायनाय कारण जों हिमै फाइनाय माने जों हिमै मा फाइलिया हिमना रलैया आबन बागै जानि जा अट' रकायनो जों मा फाइलिसिनाय इनके बरक गारि प्रोवाइड खायनायनि सामाबो बरक प्रोवाइड खालिया किसा स्टेट गभर्नमेंट जोंनो थंखा राज्य सरकारनि थेके चिनि गुबुननि दफानि चिनि बरम गोनां लिडार्स न तिप्रासानि दफानि बागै चबा खायमाना किसा केबेंना बागै बरकबो साक्थार लायजाखा बरक साक्थारमा बिसिंतै जों तिनि किसा ते किसा कस्त मानखा जों 2,500 किलोमीटर मुभमेन्ट खायथानि किसा केबें मंफायखा आम बागै चिनि तिप्रासार न जारा और नो प्रोटेस्ट समान जानाय तनाय न 11 टन बिसिङो न और जागा दाक्ति दाक्ति फाइ सकबायखा चानाय इनके जों लेरिया करिनाय कारण चिनि फातार हानि गुबुन स्टेट नि चिनि लिडार रबो बरनबो जों बरबो जों और इनभाइट जाक बरबो तिनि और जॉइनिं खायने हामबाय इनके जतन फाइदे आं फाइ सकबायजाक मोनसे सिगां जेनरबो जतन दाक्ति दाक्ति फाइनाय एरेन्ज खाय फाइलायना बागै ननो कबक जों